भिडिअखौ बन्द खालामनानै होखोब्रा लाजिया सानजौफुसिम उन्दुबाय थानो लाजिनाय गैया नोंहा मालायनि फिसाफोरा मालाय दिल्ली मुम्बाइ मोनहैजोब्बाय बेहा दासिमबो बिसिनायावनो दं गासिबो दिल्ली मुम्बाइआव थाङाना थाङाबाबो मालाय सिखारबाय खामानि मावबाय नोंहा बा फांखाबो लगायदों आरो लोगोसे जिबो जोमदों आखल बेलाय फांखा आन्था लाबाबो एसे गोजांस्रोम मोनो बेनिखायनो आङो कम्बलबो जोमो फांखाबो लायो बिदिनो उन्दुबाय था मोनजागोन बिमा बिफानि आमोलाव बेफोरबायदिनो जाबाय था मोनजादों नालाय देनां जोंफोरा थैनानै थांबा माखौबा जा आजिनाय गैया हनै आमोखानि फिसालाया मालाय साख्रि मोनबाय बेहा नै दिनै इन्टारभिउ हैनो थांनांगौआनो दासिमबो उन्दुनानै दं इन्टारभिउ माथो इन्टारभिउ दङबालाय मानोथो उन्दुबाय थादों दाबो नंनायनि नङिनि पलिटिकेलनि लामायावथ' ओंखारबाय थागोन बा दा मा मोनखो दा मा मोनखो पलिटिकेलाव गिदिंबाय थानानै मा हरखो नोंनो लिडारफोरालाय माथो फैसा थाइसेबो मोनजायाखै आंलाय सान हर सैमाफोरबायदि गिदिं गिदिं मा मोनखो दा आजिया हरावबो हरसे गोमानानै थायो फुं जाबासो न' गाफैयोना मोसौ बोरमा सैमा मावजियाबो न' गानायनि टाइम लायो दाउफोराबो मिन्थियो मानसि जानानै बेहा हर गेजेराव न' गाफैग्रा आरो गेसाव गेसाव खिफिनानै सानजौफुलाना उन्दुबाय था बिमा बुरिनि संनायखौ जाबाय था जाबाय आं सिखारनोसै मोनजागोन दा फिसाखौ जाबानो जाबाय बेनिखायनो आङो सिखारनो बायो फुङाव थाब सिखारबानो माबा मोनसे ना माबा मोनसे जाखायो जाथ्रा नस्थ' खर' गाज्रि बाव बाव मोनखायो बेनिखायनो आं डाइरेक्ट सानजौफुआवसो सिखारो आरो सानजौफुआव सिखारबाबो रायजाखायो फुङाव सिखारबाबो रायजाखायो बेनिखायनो सानजौफुआवनो सिखारो आं दिनै इन्टारभिउ दङ इन्टारभिउ हैना नायनि र' मालाबाबो इन्टारभिउआव थांफेराखै आं दिनै फार्स्ट टाइम इन्टारभिउआव थांना नायनि बोरैबा साख्रि मोनफ्लांबाथाय हिनजावखौनो दसजनसो गोसोथोखागोन जेने तेने इन्टारभिउआव पास जाबानो जाबाय ओमफ्राय साख्रि मावनोसै साख्रि मावनानै एसे फैसा बुथुमनोसै बेनिफ्राय DSLR केमेरा बायनोसै बेनिफ्राय आं डाइरेक्टर जागोन बेनिफ्राय सिख्लाफोरखौ ओरैबायदि फुस्लायगोन एक्ट्रेस जाहोगोन होननानै बुंगोन ओमफ्राय सिख्लाफोरजों लाइन मारिगोन ओरैनोबाथ' बहुद सिख्लाफोरानो एक्ट्रेस जानो थाखाय बिराद हांमा थायो बेनिखायनो बैफोरबायदि एक्ट्रेसफोर जानो लुबैनायफोरखौ बमब्रायगोन बेफोरलाय सोलिगासिनो दङ नङा होमबा फिल्म इन्डास्ट्रियाव खोथाया खोनासंनो अगालि मोनगोन फिल्म बानायग्राफ्रा आंखौ रागाबो जोंनो हागौ नाथाय खोथाया सैथो हलिउदानो जा बलिउदानो जा जेरावबो बेफोरबायदि घोटालाया थाखायो आरो आफ्टार अल गोसोनि बेराम सोर मा बुजिनो नङा होमबा गावबागावसो बुजियो मा होनबावनो गोसोनि गांनाय उखैनायाबो मानसिफोरखौ नियत खाराब खालामो आखल गाज्रि खालामो बेनिखायनो आं बैसोरनि बस जागोन बस फैसाल' एसे खामायग्रोनोसै बिनिफ्राय प्रडिउसार जानोसै प्रडिउसार जानानै गोसोबायदि सिख्लाफोरनो फैसा होनानै गोसोबायदि सिख्ला जायखौनो मोनो बेखौनो बमबायगोन फैसा जासिनानै लाइन मारिगोन बिराद मोजां सिमां नुबायना आङो हे इसोर जाफुंबा हामथारगौ बे इन्टारभिउआव जेने थेने पास जानानै साख्रिखौ मोनबानो जाबाय बोसोरसे साख्रिखौ मावनोसै बिनिफ्राय फिल्माव प्रडिउसार बा एलबाम मोनसे प्रडिउस खालामनानै एक्ट्रेसफोर बमलायनोसै आं जाय एक्ट्रेस जानो गोसो जायो जाय जाखांफु सिख्लाफोर बिसोरखौ फरायगोन आं सोर बेरेफुंजानि फन हरलायखोब्रा हेलौ जोंनिया देरहानायनि पार्टि होदोंलै टाउराव फैबानो जाबाय दे आच्छा बारु थाइबानि लारु आंखौ लाजि फोनांनो लिंहरगोन ना माखोब्रा महाराजा नोंखौ लाजि फोनांनो लिंहराखैलै जोंनि पार्टिया देरहानायनि थाखायसो पार्टि होनो नागिरदों बेनिखायनो नोंखौ लिंहरदोंब्रा फैब्रा फै लाजि नाङाब्रा महाराजा आंखौ लाजिग्रा बायदि मोनदों नामा बेनिखायनोथ' नोंखौ लिंहरदोंब्रा आच्छा बारु थाइबानि लारु जोंनि पार्टिया जेनबाबो नोंसोरनि पार्टियाव आङो जानो थांगोन दे नायनि नोंसोर माबायदि खुसि जायो नोंसोरनि खुसिखौ नायनि आं फै आंखौ लिंहरलायदों ना पार्टि खालामनो नैबे महाराजानि पार्टिया जेनदों मा जादों आंबो नायगोनब्रा अपोजिट पार्टिया माबायदि रंजायो माबायदि खाना जायो नायगोन आंबो महाराजाया बयनिबो खर'आव गाखोग्रासो लाजिनाय होननायाथ' आंनाव गैया बेनिखायनो आङो बिसोरनि पार्टियावनो थांगोन आं माबायदि खाना जायो नायनि आंबो
मालायजोंलाय मानो फेमास जाफानांगौ नोंहा नोंहा हारसिं फेमास जानो हाया आइये हिनजावफोरजों फेमास जानाया एसे जुदा जायोब्रा हारसिं फेमास जानो हायालै आरो फेमास जानोबा भाइरेल जानांगौ ना आरो आं जानला मोनला भाइरेल जानो बायो मिन्थिबाय भाइरेल जाबा फेमासल'सो जागोन सिं रायखुमा जाबाय थागोन ओमफ्राय धोज्जिया उरायजाबाय थागोन जाम्बा जाम्बि मानसिफ्रासो फेमास खालामो मोजां बिनिख्रुइ गिदिरसिन मानसिफ्रा भावखौनो होनाय नङालै फेमास जानाय मानसिफोरखौ मिन्थिबाय सोरबा पात्ता लाबाबो गावनि मोथ्लोबिनि थाखायसो बै मानसिखौ पात्ता लागोन मिन्थिबाय नङाबा दरखार गैयासै बेनिखायनो आं भाइरेल जायालै नों भाइरेल जानो लुगैदों जानो लुगैयाबालाय बेनिखायनोथ' खस्थ' मस्थ'नो रिल्स बानायगासिनो आंहा फुल ड्रेस गाननानैबो मालाय कत मोजां माबा भिउस मोनो लाइक मोनो मा नोंना खान्दा बायरिलाय आंनि गोसो आं खान्दा बारि गाननानैनो मोजां मोनो मिथिबाय आं मोजाङै ड्रेस गाननानै बानायब्ला रावबो लाइकखौनो होआ दस्राफोरालाय माथो मोनो नों हेलिना एक्ट्रेसखौनो नाय फुल ड्रेस गाननानै मालाय भिडिअ बानायो मालाय बेसे फलोवार दं नोंहासो खान्दा बायरि आंखौ खुदै गाना मिथिबाय ना दे बानायबाय था मा जालायखो आंखौ गाज्रि नुदों आइयो नुवाखैलै दासदिलाय मानो गाज्रि नुनांगौ जाखो आं नोंजों रायलायबाय थायालै आंहा माबा दंथारो जोंहा पार्टिया देरहानायनि खाना जागोन दा आयौ बाला नंगौ आंबो मोनजाखागोन गासिबो फैजायो अपोजिसन पार्टियाबो फैजायो नोंबो फैजायो रंजानायाव बयखौबो वेलकाम खालामखागोन आरो नों फैनानै मोसाफैदो मोजां रिल्स मोनगोन नोंहा नंगौथ' आरो जागोन दे वाय लायला जामायला इन्टारभिउआव गानलांनो गस्लायानो गैया माथो मा जाबावनांगौ जाखो दा आं माखौ गानलांनो इन्टारभिउआवलाय सोरनिफ्रायबा दार गानलांथ'नांसिगोन नङाबा जानाय नंला आच्छा थाइबानि लारु नारजि बुदांनानै बिहैनोसै आं मा जाबाय थाखो इन्टारभिउ हैनो थांनाया दिनै हले इन्टारभिउखौ मोजाङै होनानै फै आच्छा इन्टारभिउआ मोजां जायाबालाय रिक्सा गंसे बायनानै होगोन आं सलायबानो जाबाय आच्छा थाइबानि लारु रिक्सासो बायनानै होनोसै होमबा आंनो रिक्सानि जायगायाव कार बायनानै होबा मा जायोमोन साला मालाय सेंग्राफोरबायदि बाइक दाबिलाय कार दाबिलाय दाबियाखैथ' आं दस्राफोरबायदिबा इन्जुर बुसि बाइक बिगौमोन आं नाथाय आं बिदि खालामद्राया जियानो जादोला न'आवथ' मान गैला सनमान गैखालाखा राव फैसा गैया बेवहायबो मान गैखायानोखा बेनिखायनो इन्टारभिउखौ जेने थेने मोजां हैनोसै बिनिफ्राय प्रडिउसार जानोसै फिल्माव फैसा गारनोसै सिख्लाफोर बमलायनोसै बास बेनो आंनि सिमाङा आच्छा थाइबानि लारु दा इन्टारभिउआव गानलांनोथ' सोरनिफ्राय बिनो आं गस्लाखौ बमब्रमानाव बिनिदो बमब्रमानाव ला लागाव दानाबा माथो भाइरेलानो ओंखारलायबायलै जोंनि बर' समाजा भाइरेल खालामग्राफोरखौ सनमानसो होयोब्रा भाइरेल जाग्राफोरखौ मोजांसो मोनसिनो बेनिखायनो जात जालाबाय थायो जात खालामलाबायनो गोसो जायो बिदिनो थांसिगोन जोंनि बर' समाजा जोंना फैबाय थानाय जेनेरेसननो मा गियान होदों भाइरेल जानाय गियान होदों बा जाथारबाय दे बर' समाजा हामथारबाय देनां मोनसे सम फैगोन नोंहा मा भाइरेल जानायमोन बैना मा भाइरेलमोन बेफोरबायदिसो रायलायलायसिगोन खोमा स्कुलनि बे लेखा फरायावबो कुइसन पेपारा आमोखि एक्ट्रेसआ मा भाइरेल जानायमोन आमोखा एक्टरा मा भाइरेल जादोंमोन होननानैसो निउस माबा कुइसन पेपाराव फैगोनदां गैला बे संसारा दोबैनो बारा गोबाव गैला बे संसारा दोबैनायनि सिगां बर' समाजासो दोबैग्रोगोन बायदि मोनबायलां टेनसनलै बेफोरखौ सानबा मा नांगौलै अमा राजा मा नांगौबाल' फैयो नामाब्रा आंलाय मा गोदाव सोरावलाय मोखांखौ नायबानो सिनायोलै आं नोंखौ मिथिबाय ना अमा राजा आच्छा बार' थाइबानि लारु मिथिखाबायबालाय डाइरेक्ट बिनोसै आं नोंनाव गस्ला दङना नोंनाव गस्ला गोदान दंनायालाय दङमोनलै गोदान नङा खिन्थु बोसोरसे फुराना जाबाय आइला आंना गस्लाया गांथामल' थायो आरोखि गांसेखौ सुबा गांसेखौ गानो ओमफ्राय गांनैबो जुदि सुनानै दोनो अब्ला बै गांसेखौ गानो होमबा बै गांसेया माबायदि गोदान ना गोजाम बेखौनोथ' बुंदों आं बोसोरसे गोजाम जाबाय खालि सुदोंमोन आं बे गांसेखौबो ओमफ्राय अखा जोब हानायाव गस्लायानो मोजां रानासै मुसिबाय कलारानो मुसिबाय गोदनानि कलारा गानजागोना गानजायाथाय बिराद मैला ला नुथारबाय नामाब्रा गस्लाखौलाय मैला माने नै आं गाननानै लाबाय थादों बेनो नै बेनो मासि मोनामखोब्रा हंलानो नांगौबा हरनोसै आं खुनानै इसिबां हंला साला बोरमानि दारि मोनामदों माबा मोसौ गाइखेर नेपालिफोरनि गस्लाथां माथांसो मोनामला जोब्बाय सुनो बावगारदों आं सप्तासे जाबाय आं गाननाया
नांगौबा लांदोब्रा नोंनि इन्टारभिउआ मोजां जानो हागौ बोरैबा हप्पा हप्पा मोनामदों आरो नोंनि गस्लाखौ गाननोलै टाइट नालाय आंनो नोंनि गस्लाखौ माथासो खाराब जाफैबाय आं बेनाव गस्ला बिनानै गस्ला बिनो फैनानै दादागिरिसो खिन्थिना गालांबायलै माथो इलाय सुवादा दाबायदियाव फैसा थाखा मोनबा बिराद अहंकारि जागोनलै इयो गोबाबा साख्रि मोनजानो बालायलांलां बे मानसिखौ साला सुवादखौ